Risate khung tangoi lam khok mung Gotong ya Pak Properti. সেরাই খোনায় শিখলা ভোরা পেয়েছে যত্ন আন্তরিক অভিনন্দন থানা জানানে আনি খাপাঙে Namuya nare. Nare mamo. Mamo. Ini kemar klabo Durga Puja norugoi tini oro tongkoto kai hodom dodom khlaiye sati rok soglaiye kita rok ralaiye tini jengoro ama Durga Phaimani salno jeng tini oro tongkhogoi tini busengge rikha jengjotono saimano bisi burum burum o Durga Puja tini tipa hasteno khoboi sara Bharatborshor gobangma jagabono phaio tamni hingkakai जों साइमानो दुर्गा तामनि बागै हाइका bo oroni doshu da जोंखौ बुरासाय होनो अंकरनो दमन खालायनायनि बागैनो bo सरगन हयतो मयतो फायो नि जों साइमानो हंगाकाय आबोनि बागैनो o ama दुर्गा फाइमानो रगैनो हास्तेनि लुकुरो बा चिनि o हायुंनि लुकुरो तंथगलायो बनो दियाले दियायो तामनि बागै हिनबा जों गाहाम फोरों तंनायनि बागै सिनो केबेंनाय रंनो मेसेनै गोफ्लायमनि बागैनो जों बनो दुवायो एका आबोनि बागैनो ब जारा केबेंनाय बा जोंनो कासुनाय बा हामिया खालायनाय रंनो दमन खालायनायनि बागैनो ब फायो एका आबोनो देनाय बागैनो बिसि बुरुम बुरुमनो कायसा अंकतै रायदातै जारा पुरुहित दंनि रायदातै जारा पन्जिकानि रायदातै अबनो जों पूजा खालायजागो एकाय दुर्गा पूजाओ विशेष कइरा गामि आमसायो ताबुबो जों हातुं खजाका तंथगजो माने नुगो विशेष कइरा चाराय रक ब्लाइखेनो तंथगजागो ओमफ्राय अर गोबांमा निको बानि कुंगो गोबांमा जागावो मोसामुं रिसामुंगो मुसुमुंगो ओंखाय अब अरबो अमतिखायनो अ सालब्रै ब्लाइ तंथगमानि बिसिंतिनो उंगान होनां खाखलायो कायचा कायसा कखा अपुको आमा असा मताइनो रगै जाते आमचाया कोनो ड्राग्स रक जाहाते केबो सायाते अबदि केबो जों लखमान नारनाय ड्राग्स इन सोसाइटी ब्लाय थैनो हामिया खलायै तंखा हंगाकाय अ सालब्रैयो जाहाते काय अरो शान्ति शृंखला काहामकाय तंनायनि बागैबो जों मासाय तंनाय जों जतन मा साकारनाय जाहाते केबो चवाग्र नंलाय बुलायाते तंखक बाखेलायाते ता आमति उनखाकाय काहामनाय जतनो तंथगलायथुन गाहाम फोरोंखाय तंलायथुन सालब्रै बिलाइखायनो तंथंमानि बिसिंथिनो पाइथुन अमनो सावैनो आं जतननो एसा खा गाहाम याफारै दिनैनि दिनै दुर्गा मोताय जे चेंगेरिमानि गगमसुखि नंसिथुन हामबाय